जुलाइबारी बेदेकनि पूर्व पिलाक एडिसि कामिनि तांफां एमजि तिरेन त्रिपुरानि सयनो रायदा चायति खायै कायसा सैबलाय सोनामै हुकबार नायकल फांनि दाल बिदाल नि बिथि एसआरआइनि माइ हामजाक रिनाय बिथि तुबुजा खनै आमचायो ताबुक उर पातिलायजाक यांगखे पूर्व पिलाक एडिसि विलेजनि सेक्रेटारि तिरेन त्रिपुराखे साखा आ सय बिनिया हनै ताबुक सोंमों आचायखा आमचायनि लुकुरकनि हायाखे आ सय एबा सिगनेचार साबनि ओंखा अबो हायके रायदा चायति बुइनि सय सोनामै आ एडिसि विलेजनि लाख लाख रां कारी चाखा आबोनि माजरा साबो याचाकनाय साबो अ सिबलायो चाया रायदातै सय खायके हनै अ विलेजनि चेयरमैन तै आमचायनि लुकुरक तामो साखा नायनायदि चिनि अ मांपिलिवो हामबाय आनिमं सपन त्रिपुरा आं पूर्व पिला पन्चायतनि एकजन चेयरमैन सिनि पन्चायतनि गत 23 आगस्ट जों कायसा सिनि बीजेपी जे 3 बছর आगे सिनि पन्चायतनि सालाय थामानि बक तामाखायका बरंनि एग्रिकालचारनि सार लामानि एग्रिकालचार सार डिस्ट्रीब्यूट खालामनानै सिनि पारानि बरंनो si parani borongno rumani ang kono dukho ani dukho bishay korai ani dukho lamani bakadra ani dukho korai alai tini जों 23 आगस्टनि परेर दिना जों सिनि पन्चायतनि सचिब सिनि सारबाय जों करक सालायनाय मानि करक सालायनायै सार सावो बिनि कोनो सिगनेचार कोरै सिल कोरै कोनो रेजोल्यूशन कोरै सि बागा सारनो बक डिस्ट्रीब्यूट खालायखा आलाय जों सि बनो करक सालायनि बागै जों ब्लकआवबो थांफैहा ब्लकआव थाङै सिनि ब्लकनि चेयरमैन अशोक मकबायबो करक सालायहा अशोक मक सावो 2-3 दिननि परे बक एक्शन लानाय हनै किन्तु ताबक फानो कोनो एक्शन लाया ह आलाय सि एक्शन लाया बागै बक आरायखला एमएम थुइ दङ आलाय जों नायो सि बनो दाति दातिनो रोमथों सि सिल सोरो सय डुप्लिकेट नाय बरंनो दाति दातिनो रोमै आइननि मते जे आइन दं सि मतेनो खालायथों हनै जों सिनि ग्रुप हयते जों सालायो करक सालायहा आलाय ताबक आरायख्लाय जुदि डुप्लिकेट चले हलाय भबिष्यतद्रबो अनेक अन्धकार रंनाय हनै आं वानसावो आलाय आं वानसावो जों रिक्वेस्ट खालायो नरक ताबु पन्चायत कमिटिनि हयते आबुनि ओइ जे सुइ जे सिगनेचार जे जाल डुप्लिकेट अबो नतुइ कोनो लिगेल एक्शन दे लाजाक नाय जों पन्चायत कमिटिनि हयते जों जुदि ब्लक द्रत जों अलरेडी साइफायखा ब्लक जुदि कोनो एक्शन लाया हलाय जों যত সম্ভব जों तारातारि एक्शन खालायनि होननाय जों ताइबो सभा कतर खालाय लानाय जों जुदि खालाय जानलाय जों आरोबो बेसि सभा खालायनाय सि डुप्लिकेट सुइनो जे सि डुप्लिकेट खायनाय बरकनि उद्देश्य बा बरंनो तुमा कासान नामसुं बगनो आं कासानि मुसुवो बगनो आं सानि मुसुवो आराय खालायै जुदि दुनिया दर डुप्लिकेट भाबे चलाय तो हालाय ब যত সম্ভব मासांगिया ब आराय बागा नायथक गया आरायख्लाय डुप्लिकेट खालायै बो अनेक किछु 2 नम्बरनि बागै बो मासांगिया दिनै बीजेपी जे थानाय सरकार लाई थामानि परे सिनि एडिसि सरकार फाइमानि परे सिनि इ पन्चायतर एमन सिस्टेम इलिगेल सामं चलै दङ ताबो इलिगेल सामं हा बारायै तहा सिनि पन्चायत सेक्रेटारिनि सिल सय डुप्लिकेट खालायै ताबक जे बीजेपी रक एमन सिस्टेम इलिगेल सामं चलै दङ आलाय जों ताबक जुदि सि आरो खालाय सिल सय डुप्लिकेट खालायै इलिगेल भाबे सामं ता हालाय जों आरो एक्शन लानाय परेबो पन्चायत सचिबनि सिल सय डुप्लिकेट खालाय तामा लाजाखा सिल सय डुप्लिकेट खालाय बक कोनो एसआरआइ सार बक ब्लक दरा थाङै बक सिल सय हयते सेक्रेटारिनि अल बक डकुमेन्ट ना सिल सय रकम डुप्लिकेट खालाय बक सार डिस्ट्रिब्यूशन खालाय हाबो सि पन्चायतनि सेक्रेटारिले तमा हेनो सुइ बिनिया देहिन पन्चायत सेक्रेटारि तो बोलाय सा सिल सय कोनो बिनिया बो जों अलरेडी बना सोंजाक बो सा सिल सय कोनो बिनिया जों ब्लक थाइबो बीसी चेयरमैन बाय सालायजा बीसी चेयरमैन सा 2-3 दिन परे बा एक्शन लानाय हनै सा ताकबो कोनो खुश खबर माय ले नक विलेजनि एबा इ आमसायनि जनगण उंगयावबुनि एगेन्स्ट ताम सानाय जों तो जुदि एबारा जुदि कोनो एक्शन लाया हलाय जों आरो सभा कतर खालायनाय जों निनमुं हलाय आने मुं हलाय हरलाल त्रिपुरा आं एकजन इस्ट बिलाकनि बरक
এর আগে তো স্কিম তো বিসি ফান্ড কোনো আনি পঞ্চায়েত ফান্ড ইয়া বনো ডিস্ট্রিবিউশন খাই মানে উইদাউট ইনফরমেশন आं सिया आं पन्चायत सचिव मनो आं खबर माहा 23 तारिख सोमवार एर आगे मानिया हयतो बर बावकुम चेयारमेन गाना रुमहा नों सिया दै जायो आं तो सियानो सिया आं सयबो मारिया रेजुलेशनबो आनिया ए सकले आइबोना तैयो बावकुम सालायहा ता सर ओ तमा स्किम बो बोदै बोसार एसआरआई नि सार सार लाइनि सुइनो सारो डुप्लिकेट क्लाइसि साननो दखा आं सय मारिया आं रेजुलेशन आनि आं रमानिया रेजुलेशन लाइनिंग अब ताबुक लीगल एक्शन जे बुरुक निनियो सुइनो जे जाल क्लाइका बा डुप्लिकेट क्लाइका अब निनि साक्तिनो बा निनि डिपार्टमेन्ट होइतिनो कोनो एक्शन लीगल एक्शन रक लानाय दि ताबु आं 23 तारिख खबर माहा 23 तारिख मनो आनि अथॉरिटी बुना आं जानाय हा बक्साबा आइफु भिडिअ एबसेन्ट दङ एक्सटेंशन ऑफिसर दङ एक्सटेंशन ऑफिसर होनबा भिडिअ बाय सालायो जों दङ लानाय एक्शन लानाय कोनो आइडिया दे सर सुरखलाइका बु सुइजाल कोनो आइडिया दे तुम सर निनियो सुइनो डुप्लिकेट सुरखलाइका आनि कोनो आइडिया साइमया लाइनिंग डाक्टी बनो लीगल एक्शन लानानि कोनो मुसुंया देबा आं तो अथॉरिटी न जाना फा आनि भिडिअ मतो अथॉरिटी को बक्कुंजा सालायो बनो एक्शन लानाय निनि मुंक्ले सर आनि मुं किरण त्रिपुरा आनि बीसीएस पंचायत पूर्व पिलाक विलेज